Hello logophers, so good morning. Boibw Gwdan Bwswrni Boikwu Bw जासिगोन थाब आं गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ बरायनो आरोना आं दाख्लै बे 2026 आव मोनसे भिडिअ हगाराखैमोन आरोना नाथाय दिनैहाय हगारनानै सानदों आरोना दाख्लैहाय आङो 31 माने 2025 नि लास्टआवहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरोना ओमफ्राय आङो जानुवारियावहाय हगारनो सानदोंमोन नाथाय जेरावबो बेरायनाय जायासै नालाय ओंखायनो जेबो हगारनाय जायासै आरोना न'आव थाबाय थानाय जागोन आरो गुड मर्निं बयनिसिमबो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं बेखौ आङो आसा खालामो आंबो मोजाङैनो दं आरोना दासान्दि बर्थमान मोजाङैनो दं आरोना बारियावहाय बेरायफैदों माने गाबाय फैदों आरोना गयबारियावहाय जानायखाय माने बेहायो जिगाबखौ होसिगोन होनानै फेरला जोबना होसिगोन आरोना बरिया जायो आरोना गयाबो बरिया जायो हाग्राया सेस माबाजोबो आरोना ओमफ्राय नालाय सेस जाजोब्बाय आरोना खुवा खुदों आरोना दा खुवा फुनायखाय आं मावथ'नाय नङा खामानिखौ दसे थानानै दा एसे सान ओंखारबा मावनोसै आरोना 9ता जाबायना आरोना टाइमा ओमफ्राय दाबो सान ओंखाराखै आरोना देन्जार खुवा फुखादों आरो नै बालाखौ दाबो 9तासो जाबाय आरोना नै बे गय फिसा फिसाखौ सेस दानफायजोबनानै गोदान गायफिनसै आरोना बे सेस जाखाला आरोना गोदान गायफिनसै आरोना बै खनाथि दङ माबाया आरोना फुलियाहाय बेखौ आङो दानफायनाल' दोनगोन बेखौ सेस दानफायजोबगोन ओमफ्राय दानो गायथ'आ आरोना बेखौ मानो होनबा दा माने अखा गैथ'आ नालाय एप्रिलनि सिगां गायगोन आरोना गयखौ माने एप्रिलसो जाबाथाय माने एसे अखा मोनहैनायनि थाहैयो नालाय बेखायनो माने एप्रिलसोनि एसे सिगाङावहाय गायनांगौ आरोना जेनेबा एप्रिलसो माने एप्रिलाव गायजागोन आरोना एप्रिल बिदि फार्स्ट माबाफ्रावहाय गायजागोन आरोना खुवाफ्रा दाबो न'खौ नुहुरलायला नै एकदमबारे होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना पियास बिलाइ आरोना बियो बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाय हामलायनाय जासिगोन थाबाय थान्दाबाबो आरोना फुङावनो नै माबा एवनो नागिरदों आरोना नै आंना पकरि एडभान्स माने मागोआवहाय जाहैनो हाया नालाय मागोनि एडभान्स जाखासिनो आरो हानानै लगायना लाग्रोखानोसै आरो हरा जाबाय दे एसे लगायना लागोनसै आरोना बेखौ पियासजों संख्रि होबाय पियास बिलाइ होबाय लगायबाय ना ओमफ्राय बेखौ लगायनानै मोजां मिक्स खालामना लागोनसै मिक्स खालामनायनि उनावहाय थरासा वाटार डालेगा ना इधर में दै होनोसै आरोना दै होबाय नै लगायबाय आरोना ओमफ्राय दसेनि उनावहाय एवनायखौ देखायसिगोन आरोना नायबाय थादों नोंसोरो नायबाय था आरोना साहाखौ संग्रोबाय आरोना नै साहाखौ फुदुंग्रोबाय ओमफ्राय बेनि उनावहाय पकरिखौ संसै आरोना दोनथ'सै दसे साहाखौ सिनि होनानै फुदुंग्रोसै आरोना नै गरम खालामसै ओमफ्राय ओरै बोखांना दोनसै ओमफ्राय पकरिखौ संग्रोसै पकरिखौ संखांनानै ओमफ्राय साहा रानसै जाबाय आरोना नायलांबाय थादो ओरैना लेट्स गो थावखौ होबाय ओमफ्राय दैया गरम जाबाय बेहाबो साफात होसिगोन थावाबो दुंबाय आरोना ओमफ्राय पकरिखौ होसिगोन आरोना इफ इउ 1 मिनिटनि उनावहाय दोनसै आरोना फुरा एवगासिनो दं आरोना जासिगोन साहाया दुंनानै खांनानै दोनबाय पकरिया नै मोनसिगोन आरो
होमबा ब्रेकफास्टखौ खालामखांबाय ओमफ्राय आङो बारियाव फिन फैफिनबाय आरोना होमबा खामानिखौ मावनो स्टार्ट खालामसै आरोना ओमफ्राय होमबा थेंक इउ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बेखौ आं बुंखायो फिन बारि बारि बुंबाय थायो आरोना नोंथांमोना जेसेबां सापर्ट खालामगोन एसेबांनो आङो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आरोना अन्नानै प्लिज शेयार खालामना होबानो जाबाय कमेन्ट खालामनानै नोंथांमोना लाइकखौ दाथुनो बावथार आरोना ओमफ्राय मोनसे कमेन्ट खालामथार ना थेंक इउ बाय बाय नेक्स्ट बारावहाय लोगो मोनसिगोनलै आरोना बाय बाय